आच्छा बारु थाइबानि लारु जों थैमारबायना नोंसोर थैबाय हाफां जोंथ' थैबायनो जोंथ' दा मोदायसो जाबाय दा बिनिखायनो नांलायनायखौ गारथ'नोसै नामा उनाव गोसोखांबा नांलायनोसै दे माथो खालामबावनो थैखांनायनि उनावबो नांलायबाय थाबालाय माथो जाबावगोन दालाय बेनिखायनो नोंहा नोंनि खामानिखौ माव आंहा आंनि खामानिखौ मावगोन ओइ मोदायफोर मा खामानि मावनांगौ जोंलाय मानसि सिगिनांगौलै मानसि गोदोबो थैफ्रामनानै बिदि गोथै बारियाव मोनफैब्रबदोंमोन आं नंगौ औ गोदोबो मोनफैखांबाय आं होमबाना बैसोर गैयामोन गोदानसो नामाब्रा नोंसोरलाय ओइ मोदायफोर बेसे गोबाव जाखोलै थैनाया बारा गोबाव जायाखै मास मोनथामल' जादों मा जानानै थैनायमोन नोंसोरलाय सिख्लाफोरनि हस्टेलाव थांनानै बाइकजों हाद्रि उरायफबहोदोंमोन आं ओमफ्राय बेनिफ्राय बबेनिबा दामफोर फैनानै ओमफ्राय आं दा मोदाय जाफैबाय नोंखौलाय सोर बाइक बिरफुं होनो खोन्थानाय होमबाथ' नोंनि बैसोआ बारा जायाखै आं दासो 10 बोसोर लाजिया नोङो दा मा मोनखो नोङो सिख्लाफोर नुबानो बाइक सलायथिंलाबायना खोन्थानाय बाला बिरफुं होनाय दा बोरै मोनदों मोदाय रायजोआव फैनानै मानसि महरै थागौमोनथाय दा मोजां फरायनानै थानो हागौमोन ना दा नोंनि बिमा बिफाया माबोरै मोनदों नों मिथिगौ दाखालिसो सिगिनो थांदोंमोनलै आं बिमा बिफाखौ मालाय बेदरजों दाउदैजोंसो जालायगासिनो आयौ बिमा बिफाखौबो सिगिनो थांलायो आरो औ नांगौ टाइमाव बाइक बिबाबो होआखैमोन ना ओमफ्राय बाइक मोननाय लोगो लोगो माथो दुब्लासो जाबाय बाइक सलायामोनबाथ' नोङो थैनाय नङामोन माथो खालामनो खाफालनि लिरनाय माखौबा खाफालनि लिरनाय सबखाय सोबागोन आं दानो दासो गोदान मानसियानो सोबानो ओंखारदों नोंखौसो सोबानानै सोर फिदिंगोन आं देलाय सोबालाय वायला हाफां माथो नोंबो बिरबायलै आयौ बिरमारबायथ' आरो आङो नै बिरमारबाय आयौ माराजा बिरमारबाय आं नै नोंबो बिरलाय नोंसोर मोदाय जाबाय नालाय बिरनोबो हासिगोन ओइ गथ' आंखौ एदावनानै लाखाना मिथिबाय नोंसोरनि बिमासो आं होमबाबो नोंसोरो जोंनि गोदान ना जोंनि खोथा मानिनांगोन जोंनि खोथा मथे मानिबासो नोंसोर थानो हागोन नङाबा दायनिफोरा नोंसोरखौ डिस्टार्ब खालामफैगोन दायनि औ दायनि जायखौ जोङो दायना आरो दायनि होननानै बुङो बिसोरनि समाजा जोंनिख्रुइबो गिख्रंथावसिन बेनिखायनो नोंथांमोना दायनि दायनाखौ नुबानो गोजानाव था आयला जोंबो मोदाय जाबायना मोदायालाय जोंलाय दायना दायनिखौलाय मानो गिनांगौ जाखो दायना दायनिनि गोहोआ जोंनिख्रुइ बांसिनलै जोंथ' थैना थांखांनानै मोदाय जादों दायना दायनिया मानसि ससे दायना ससे दायनि ससे बिसोर गोसोबा मानसिबो जानो हायो गोसोबा दायनि महर लानानै जोंखौबो सिगिनो हायो आयौ बिदिबो दंलायो आरो आं नायगौनाय माबायदि दायनिया हासिब लानानै बिरो बिसोरो हराव दा दसे थानानै बिरसिगोन बेखायनो नोंसोरो पावार बुरजा जाजानो लुगैदोंबा मानसिफोरखौ थांनानै सिगि थां जेसेबांनो नोंसोरनि सिगिनायाव मानसिफ्रा गिगोन एसेबांनो नोंसोरनि बोलोआबो गोरा जागोन सिगिनायखौनो थां सिगिनानै फैथां माबार सिगियालासिनो थानो मोना सिगियालासिनो थाबा नोंसोर बयजोंबो गादब जागोन जोंनि मोदाय रायजोआवबो गेदेर उन्दै मोदाय थायो जेसेबांनो मानसिफोरखौ सिगिगोन एसेबांनो बोलो मोनगोन आं माबार सिगिनानै फैथां आच्छा सिगिनायनिबो टाइम दङ नामाब्रा दङ नाथाय 1टा 2टासोआव सिगिनो हायोबा साबसिन थां सोरानिबा गथ'फोरखौ सिगिहैथां सोरबा बाहेराव हासुनो ओंखारदों खोमा ज्राव होननानै सिगिहैथां आयौ थैनानै थांखांबा बेसेबां खस्थ' खामानि मावनांगौ आरो जेरावबो खस्थ' दं नरकपुरियावबो खस्थ' दं सोरगोपुरियावबो खस्थ' दं गोथैसालियावबो खस्थ' दं जेरावबो मावनानै जानांगौ जोंलाय मा जागोन दालाय जोंलाय मानो ओंखाम जाबावनांगौ जाखो जोंथ' ओंखाम जालाना थां बेफोरखौ उनाव मिथिगोन जायखिजाया माबार मानसि सिगिनानै फैथां मोदाय रानिया नोंसोरखौ नेगासिनो आच्छा बारु थाइबानि लारु सिगिनानै फैनोसै दे माबार आयौ अमा राजा मानसिबो सिगिलायथारनांगौ आरो गोदोबो आंखौ बिराद मानसि सिगिनो बुंदोंमोनलै बिसोरो नाथाय 1 घन्टा 2 घन्टानि उनावनो आं मानसि जाहैफिनदों होमबा जों दाबो चान्स दङ ना मानसि जाफिननो आंथ' टेनसनखौनो लायाखै मानसि जाफिनखायोब्रा जों जुदि मानसि जाफिना मा खालामगोन नोङो होमबालाय मा खालामबावनांगौ जाखो मानसि गोदान उजिफिनसिगोन आयौ जों गोदान उजिफिनसिगोन औ जों गोदान उजिफिनबाथ' मोजांनि बाथ्राब्रा आंथ' बे मुगायाव थाब बोराय जानो बाबाय हाफां बेनिखायनो मानसि गोदान उजिफिननानै गोदान सेंग्रा महरै उजिफिननो लुगैबाय आङो दानि मोजां सिख्लाफोरखौ गोसो थोनो लुगैफिनबाय आं आया ओइ हाफां आला मानसि सिगिहैनांगौ रब्रा र' ओइ हाफां मा जाबाय थादोंहाय आयला मानो हारसिं बेरायदोंब्रा गियाखै नामा नोंलाय माखौ गिनांगौ जाखो थैखांनानैलाय गिया जायो माथो दायनिफोर दङनो मिथिया नामा दायनिफ्रा साजा होयोनो दायनिफ्रा बेनिखायनो आं नोंखौ हारसिं हेगारालै आरो गोथां समाव जि जाबायब्रा गोथै समावबो मोदाय समावबो मानो बेफोरबायदि नांलायबाय थानांगौ जाखोब्रा हाफां नोंखौ आं सिगांबो नायनो हाया दाबो नायनो हाया बिदि नङालै हाफां गोथां समावबो बेफोरबायदि नायनो बालायनानै दा गोथै समावबो नायनो बालायबा जायाना
थौ सानैजों मानसि सिगिहैनोसै नोंखौ आं हारसिं हेगारहरनो गोसो गैया सोरखौ सिगिहैनोसै दाथ' जोङो न'नि मानसिफोरखौबो नायहैनो हाखानाय नंला मानो होनोब्ला बिराद गाबगासिनो दं खोमा बिसोर बेनिखायनो थफिरामखौनो सिगिहैनोसै नामा थफिराम औ थफिरामखौनो सिगिहैनोसै बिनि उनाव फारि फारि सिगिहैलाजोबगोन गासिखौबो थौ होमबालाय बेखौनो सिगिहैनोसै ए हुइनाबोद लांजाय टेम्पार्ड ओमफ्राय र' मा जालायखो दाउसो देलायखौबो सिगिनांगौलै साला सुवादा थाब एम्बुलेन्स लिंहराखैना बियो भिडिअ'सो लाग्रोलायदों औथ' आरोहाय बेखौबा हले आंबो सिगिथारगोनहाय थौलाय बेखौनो सिगिहैग्रोनि आच्छा बारु थाइबानि लारु नारजि बुदां मा होनखो डाक्टरालाय गाबोनसो मोजाङै खोन्थानो हासिगोन होननानै बुंदों गसाइ गाबोननि समा बयनिबो मोजां जानानै फैथों दे इसोरनाव बेखौनो आरज गाबबाय आं खोनानाय लोगो लोगो हाखु दाखु फैथारबाय आं सन्थला नों न'आव थांफिनदो थां न'आवथ' थांगोन र' आं मानसिफोरखौसो माब्रै दङथाय बेखौ नुलांबा मोजां जागौमोन आरो गाबोन खबर लानो हागोन दे डाक्टराबो जोंखौ सिङाव हाबनो होआखै खेबसेल' नायनानै फैनो हाबाय जों दे इसोरनि सायाव फोथायनाय दङलै आंहा मोजां जागोन सानैबो एमाव फिसा थां नों न'आव आं थाङालै दे होमबालाय आंबो नोमादै सोमसिखौ गारबोखादों नोंसा आइजों बेबो दुखु जागासिनो नों थांनानै आइखौ दुखु जानाङा होननानै बुंबानो जाबाय दे होमबालाय आं गाबोन फुङावनो फैफिनगोन दे बांद्राय टेनसन खालामबाय थानाङा गासिबो मोजां जाजोबगोन दे आं फैबाय बापावै मा जाबावगोनब्रा आंजोंबो आंलाय माथो गाज्रि बुंखोब्रा आंलाय गान्दौला राजाखौ मोसानाङा गान्दौला रानिसो मोसा होननानै बुंदोंमोन दा बेखौनो रागा जोंनांगौ जाबायनालै जा थामारोलै हिनजावफोराबो आंहा रिल्स बानायग्रा भिडिअ बानायग्रा हिनजावफोरखौनो नायनोसो बायोमोन थाङै थुङै बिदि टाइपनि हिनजावखौसो मोनबायब्रा औ दा एसे बुंबानो दाय बुङाबाबो जाया हिनजाव गैयाबाबो जाया हिनजावफोरखौ अनबाबो जाया अनाबाबो जाया सैबाबो जाया सैयाबाबो जाया मा खालामबावनांगौ जाखोब्रा रिल्स बानाय हिनजाव लानो साननाया हो थाङै थुङै रिल्स बानायग्रा हेलौ वेलकाम टु बड'लेण्ड होनग्रासो मोनबाय मा जाबावनांगौ जाखोब्रा रिल्स बानायग्रा हिनजावखौनो नाङा सानथारदोंमोन आङो गैया जायासै वा आसोला माथो बाहेरायाव ओंखारखानानै दंखायोलै मोजाङानो जाबाय माथो औ मोजाङानो जाखाबाय दा माबायदि सिगिनांगौ जाखो महाराजा आंथ' मानसिफोरखौ सिगिफेराखैहाय रायनोल'सो रोंगौ आं नोंनि रायनाया मालाय खम नामालै हो सिगिनायनिख्रुइबो बांसिनलै नोंनि रायनाया ओमफ्राय बे थफिरा माबा जोंखौ नुगोना नुवाथाय बियो जोंखौ नुबाबो मोदाय बायदिसो नुगोन बायदि मोनबाय आं जानो आरो देलाय सिगिनायनि दे नों सिगिगोरलाय आं सिगिनाय मा आं सिगिफेराखै नोंनि मोखाङासो असाइसथार दे सिगि मा होनखो नों आंनि मोखाङा असाइस औथ' आरो नोंनि मोखाङासो असाइस दा आच्छा बारु थाइबानि लारु गनाय बायदि आं बेखौबो बहा मा मिनिक लाबदोंलै बापावै मा बुस्थुलै बे आयौ माथो बिहुसबो जाबाय जों जयै खामानि मावबा डेन्जार खामानि मावनो हामारोथ' हाबां सिरि था बांद्राय दुगा जानाङा दासो देलायखौ सिगिना फैनोसै ए हुइनाबोद लांजाय टेम्पार्ड गुमै एक्सिडेन्ट जानाय खोनानाय लोगो लोगो आंहा खुदाखौनो फैखाबाय माब्रै दं आब'आ आरो जाथिया मोजाङैनो दं नोंसा आब'आ खमायाव दं गुमै बांद्राय दुखु खालामनाङा आब' हाबाङा जेबो जाया आरो नों गावखौनो हारसिं साननानै जानाङा गुमै आं जेब्लाबो नोंजों दंफायोना गुमै बेनिखायनो गावखौनो हारसिं साननाङा नोंलाय मानो फैदों बेवहायलाय एसेबां हराव गुमै आं नोंखौ दुखु खालामबाय थादों सानखादों बेनिखायनो फैदों बांद्राय दुखु खालामनाङा दे गुमै आब'आ मोजाङानो जाखागोन थाबनो थां न'आव बिखुनजोआबो लोमजानानै दंखायोना आइनि लोमजानायालाय ओरैनो नर्मेलसो दा गोनांथिया बेवहायसो दा आं थाङा गुमै बेवहायनो थागोन एमाव राजा नोंनो ना एमाव राजाया औ आंनो दे दसे उन्दुबानो जाबाय आं गुमैजों रायलायनि जागोन दे गुमै नों दसे उन्दुदो दे बिदि उन्दुआलासिनो थाबाय थायोबा देहाया दुरबल जागोन आरो देहाया दुरबल जायोब्ला मा खालामनो हागोन नोंलाय जेबो हानाय नङाना बेनिखायनो दसे उन्दुदो दे गुमै आरो आं नोंखौ बेफोरबायदि नुबाय थायोब्ला बोरैबा मोनोहाय गुमै बेनिखायनो नोङो दुखु जाबाय थानाङा जोंहा आब' हाबाङा एसेबां स्ट्रं मानसि जेबो जाया बियो दे नोंल' दसे उन्दुदो आं जाथिखौ नायहैनि बबे रुमाव दङ बियो बै मोनसे रुमाव ओमफ्राय आब'आ बेखौ इमारजेन्सि रुमाव दोनदों दा रावखौबो हाबनो होआखै दे होमबालाय आं दसे थानानै जाथिखौ नायहैनोसै गुमै माबाफोर उखैदों नामा नोङो बेबायदि थासारियाव मा उखैनांगौ जाखो उखैयाखै आइम सरि गुमै जेबो नङा डेन्जार गाज्रि गिबाय माथो बारसिमा थ'बिरामा जोंखौ ना हाफां आइला मा जाखो महाराजा आं हस्पिटालाव थांना फैनो लुगैदों खेबसे मा जानानै दङथाय
ओइ आं मिन्थिखायो गाबलु खुगु दुखु दाहासो नायनो थांनाय जागोन आं थाङालै हस्पिटालाव नों थाङोबा थां आं नायनानै फैनि नामा अब्लासिम सोरखौ सिगियै सिगियै थां माथिखाय आं थैथारबायबो जानो हागौ बेनिखायनो खेबसे नायहैनोसै नामा जुदि आं थैमारबायबा आंखौ उनाव सारादु होबा आं बेफोरबायदि थानो मोननाय नङाना माने आं बिसोरखौ नायनो मोननाय नङा बेनिखायनो दानो नायनानै लाखानोसै नामा आच्छा बिदि सानथारबाय आरो नों औहाय दे होमबालाय नायनानै फैथां आं सोरखौबा सिगिहैनोसै नङाबा दाउसो देलायखौ जागोन दे थैसिगोन साननानै गिमारबाय नामाब्रा आंथ' खेबसे थैखांबाय नैबे खेबसेयावसो मा जागोन इसहे जाने आरो माथो खालामनो बरादा जुदि थैनाय लिरबायबा थैखानांसिगोन उपाय गैला जियानो जादोला मानसि जोनोम मोनफिनबानो जाबाय गुमै माथो सासेयासो दंफैयो दाथ' नारजि बुदा आंखौ नुनाय नङाहाय नुबाबोथ' गिगोनसो आङो बेनिखायनो आं गिजाया नांगौबा आं नुजानाय बायदि खालामा होमबाबो रायदावनि र' नारजि बुदां हाफां औ नारजि बुदां आं गुमै रावबोआनो गैया नों सोरखौ माथो होदों माबा सोरबा आंखौ गाबज्रिनाय बायदि खोनादोंमोन आं आयौ नारजि बुदां आंखौ नुवाखै होमबा नारजि बुदां दरजा गालि आंखौ नुवाखै नामा गुमै बांद्राय जेबो साननाङा दे आं नोंजों दंखायोना गुमै जेब्लाबो गावखौनो हारसिं होननानै सानना लानाङा बा दरजा गालिया बिदिसो बारो बियो जानाय नङा थाबैनो थांखांफिनाबा जानाय नङा आं बेनि थाखाय आं मा खालामनांगोनथाय मा खालामबा मोजां जागोन आं नारजि बुदां गोसोखौ हमथाथ' दरजा गालिनि गोदै बुंनायाव दा गोजाव आरो नोंबो दरजा गालिखौ दा मोजां मोन प्लिज नारजि बुदां प्लिज आं फैफिनगोन बिखाखौ मानो दुब मोनबाय थादोंलै बे बाराव मा जागोनब्रा रायजोफोर बिखाखौ दुब मोनदोंलै बे बाराव लोगोसे देहायाबो मोजां नङा बेनिखायनो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय गुड नाइट